खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं बुंनो सानदों दानि बे दैज्लां बोथोरखौ लानानै। बे दैज्लां बोथोराव गोबां मानसिफ्रानो दैबानाजों खैफोदाव गोलैगासिनो दङ, गोबां जेंनाजों गोलैगासिनो दङ। खना लायै खना दैबाना जादों, खना लायै खना जेबो जायाखै। खना लायै खना एकदम दैयानो न' लोमफावजोब्बाय। बेफोर जायगाखौ दा गथायै बुंनो थाङोबा क'क्राझार जाय जादों, नगाव जाय जादों, धेमाजि जाय जादों आरो काजिरङा जायबो जादों। दाब दाब जायगा लानानै जाजोबदों आरो। दा बेफोर दैबानाखौ नायोब्ला आरो बेराफारसे कर'ना भाइरासखौ नायोब्ला जोबोद गिख्रंथाव आरो बायदि रोखोमनिबो जोनोम जागासिनो। ससियेल मिडियाआव बांसिन भाइरेल जानाय नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। नैबेयाव माखासे नानि मोखां बा खुगायानो मानसिनि महर गुसे महर लादों होननाय नोंथांमोना। जायगानि नामखौबो होबाय आं नोंथांमोना फरायनानै लादो। एकदम मानसिनि गुस्थिया एकदम नायखारा मानसिनि हाथाय बायदि पिक्सार फट'आव नाय। बायदि बायदि सोमजिगासिनो दं बेराफारसे आरो डाइनासरनिबो जादों होननानै दिन्थिदों। फिसा फिसानो दै सारलायलायबाय थायो। बिदिखौ ससे क्लिप होबाय नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना अट'मेटिकलि बायदि बायदि दा नुगासिनो ससियेल मिडियाआवबो जेरै नोंथांमोनाबो मोनसे गाज्रि प्रब्लेम बा भाइरेल जादोंबा नोंथांमोनाबो ससियेल मिडिया फेसबुकआव आगारखायो। दा बिसोरबो बेफोरबायदिनो आगारदों जानांगौ। बा नंगौबो फोथायथावथाव बा नङाबो फोथायथावथाव हरै किसिम जाबोनो हमगासिनो। दा मा जानो नागिरदों जोंथ' मिथिया। दा बेराफारसे कर'नाखौ गिनांगौ, बेराफारसे दैबानाजों न' बांखौनो लांखारजोब्बाय। सोरनाबा अमा गोमादों, सोरनाबा मोसौ गोमादों, सोरनाबा बोरमा दाउ सेस दैजों थांजोब्बाय। दो दोख्लाबो थांजोब्बायनो सेस। हरै किसिम सोरबा हाजों होसिनजादों, सोरबा थैदों, सोरबा दैबानाजों खहा जाजोब्बाय, सोरबा गायनाय फुनाय सेस दैजों बुखारलांजोबजाबाय। देग्लाय बोसोरा मा जानो नागिरदों, सोरनि गोसोआव सोर मा सानदों नोंथांमोना कमेन्टआव होदो। दुखुनांथावना नैबे कर'ना बोथोरखौ लानानै आरो लोगोसे दै बानायाबो गोमोथाव दैबाना देग्लाय जाथो जानाय मोन्दों। आरो दासिमबो नै अखायानो नागाराखै, जोंबो दाखा खागासिनो दङ। मा जाबावनो हमदों, मा जागोन जुदि बे 1020निफ्राय लानानै आरो बैसांसिम 50सिमहालागै आरो खरथिं आरो थांनाय बोसोरनि बायदि जोङो रंजा खुसिखौ मोनफिनगोन ना मोनफिना नोंथांमोन गोसोआव सानना लादो। जुगा बेफोरबायदिनो जोबलांसिगोन नामा? थांनाय बोसोर बा कर'ना जायै समाव जों बेसेबां खुसियाव थायोमोन, बेसेबां रंजाबायोमोन बा गोसो मथे जों बेरायनांगौ बेरायोमोन, बाहेर कम्पानिफ्राव मावनानै जादोंमोन। दा नायदो कर'ना मोननायनिफ्राय न'आव थासोनांदों, सोरबा गोदाव सोराव जानांदों, सोरबा कम्पानियावबो खामानि जादों जायाखै आरो गोबां प्रब्लेम। आरो दा लोगोसे दैबाना जेरैबो गिख्रंथाव, मावनानै जानोबो राहा होदों। माखासे गायनायफोरखौबो सेस दैबानाजों लांखारजोबदों। आरो माखासे न'नि उन्दुनाय बा हायावनो न' बाङावनो दै गोजा बायदि बायदि दो दोख्ला आरो मोसौ बोरमा गोमालांदों। बेफोरथ' न'खरनि मोनसे जोंखौ बेंग्रा मोनसे जुनारमोन। नाथाय बेफोरनो जुदि खहा जालांजोब्बायबा, जोंनि माइजोंनो जों जानाय मोनबा बेफोरखौ खहा जालांबायबा, नेक्स्ट बोसोराव 2021 बा 2021 नैबे गोदान फैगौ बोसोराव माइनि दामा बेसेबां जागोन आरो मानि दामा बेसेबां दाम जालांगोन आरो मानि आंखालसो फैबावगोन। दानो बेफोरबायदि समस्या खहा जादोंब्ला बेखायनो जों मा जानांगोन, जों गावखौनो बुजिना लादो। दा बेफोरबायदिखौनो समस्या नुदों बायदि रोखोमनि आरो गोबां जों गोमोथाव नुबावगोन बायदि आंनि गोसोआव साननानै थाबावो आरो नुगोनबो। माबोरै होनब्ला जुगा सोलायनो हमबाय होननानै बुंजायो। बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो सुंद'यै दोननाय जाबाय। बाय बाय।